हाग्राबारि अब्लाबो नै लामाया टाइल्स गोजा मोजां नै बारा गोबाव नङा दिनैनि समावथ' बियो फ्राय फुंफोरनि बियो हा फ्रेसथारब्ला फ्राय फुंफोरनि बे गिबियावनो नै नाजालाव जोहोलाव सिखोना जोहोलाव यालै स्टाइल जागोन खुंग्रि दै अन्थाइ थाखो गारलायो गिजाननिफ्राय एसे मोजां सिन हिसाबै जों मोनसे मोनफा अन्थाइ लांनो आलायखुंग्रि दैनिफ्राय सिन हिसाबै लांसै मोनफा आलायखुंग्रि दैमानिफ्राय माबाया एसे मोजां नायना बेखौनो लाबोनोसै आं बे गिदिरखौ लाबो नोंबो लाबोगोन दा लाबो दे मोननै लाबो दे आंबो मोजां जायगा थान्दा थान्दा माबाखौ लाबोथार दा गोजाफोरखौ लाङोब्रा लाङोब्रा लांनायखायथ' खम जालांदों बै सिगाङाव बिदि गोजा दंना गैया दावखोनाय बै सिगांजों बै सेसनालाय बै सिनाव बैयाव ना गुरग्राफोर दङ बैयाव नङा बे गोजा दंना अन्थाइ गेजेर दंना गैया नोंसोरलाय जाबाय मोनसे लाबोलै आंनो मोनसे दखानाव मोनसे बेराय अन्थाइ खुंगारनाय थारैनो नंमारगौ नङा होमबा जारिमिना बेयाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों मोजां मोनदों ना आरो गोबां थान्दा नङा होमबा थान्दा मोनफैनाय लोगो लोगो माने जायगाखौनो बिराद मोजां मोनफैखायो आरोखि गोसोआ गोजोन फैयो नोंथांमोना फैबानो जाबाय